पुलानो जतरनो हामबाय जोंतिनि चिनि रामचंद्रघाट वाइजे ब्लक कमिटी बाय लुवाजिजाक चिनि काइसा मीटिंग नारजाखा चिनि फाइनाय 25 तारिख फेब्रुवारी 2025 अबिसिबो फुंनि 9टा तामानि जराव चिनि बेलफां गामिनि सिमि चिनि वाइचे बेलवाजिजाक तिब्रामथन जत वारियर्स ऑफ तिदाब्लायम आदं जुग संथुं चिनि तिब्रामथन आदं संथुं चिनि वाइचे नि आदं संथुं ते चिनि टीआईएस नि आदं संथुं जत चिनि रामचंद्रनि वारियर्स ऑफ जों आदिनो चिनि बुबागरनि थानसानि खरानो जों कप्लाय खालायना बागै जों आदिनो जों गासा बाइक रैली खालायनाय चिनि रामचंद्रगानि जे बाइक रैली पहिला जों बेलफां गामिनि चेंगै जों मारे हादोकथि खालायै चिनि पागला चिनि पश्चिमगंज बन ते फायै चिनि आमपुरा आथाइबारी पद्मबिल पाइजा हाटकाटा गुरु बेलसरा पश्चिम बेलसरा बगाबिल रतनपुर खाय जों फिरौ फाय जों हायनो हाय जों देशा बायजला फाय जों माइ चालायनाय जत पाल खालायै रैली नियागुलो जों अबनो मेसेज जों नायो जे चिनि रामचंद्रनि बर जों बेलेगेनो जों थानजा दं कराक दङ चिनि बोबाग्रा नगि दङ चिनि बोबाग्रानि जे बसकांनि चबानो चिनि जे माया जे चिन दिमानो जों माननि बागै जे चिनि चबानो जों कप्लाय खालायनो बागै जों अलवेज चिनि सिक्ला चालाय राव थुं चिनि अकरन थुं चिनि दियाब्ले आदम संथुं चिनि टीआईएस आदम संथुं जत क्राक दङ आबनो जों फाइनाय 25 तारिखनि 9टानि फुङाव जों जत क्राक लाय थानसे लाय जों फुङा थाङै दङ ते अमनो जों सानाय चिनि बोबाग्रा बिसुतिनो जों चिनि बसकां दिमानो माननाय चिनि बोबाग्रा खरकसा चिनि खरकसा लीडर जे लीडर बिसुति जों चिनि अधिकार जों फिरग माननाय आ अधिकार फिरग माननो बगै चिनि दफानि जे तिरांग स्नामनाय बगै चिनि बोबाग्रानो जों रामचंद्रगढ़ बरक जों लगिरिनाय जों जत थांज दंनाय क्राक दंनाय ते आसलो सितो हायनो हाय देशि मोइतु खायफिनाय फाइनाय 25 तारिख फेब्रुवारी 2025 नि 9टा तामप्रो बेलफां गामिनि सिमि चिनि रामचंद्रगढ़ वाइटे बाय लुवाजिजाक जत चिनि वारियर्स चिनि तिब्रामथा नि वारियर्स टीडाब्ल्यू नि वारियर्स टीआईएस नि वारियर्स आदिनो जों बाइक रेलवे अटेन्ड खानाय जों गोबांमा जों बाइक फायै जों आदिनो चिनि जत लुगरावनो जों अमनो जों कप गसानाय जों थानसान बिसिन्दै चिनि बोबागान चबान कप्लाय खायै चिनि मान थाय चिनि राइट्स जों फिरगि माननाय हामबाय।